दिनैनि बाहागो लाफैबावनो हानाय जोंनिनो जिल्लानि हारिमु नेहाथारि, मिडिया पार्सन, गामिनि साफ्रोमबो गुन गोनां दैदेनगिरि, मान गोनां जोंनिनो रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो जोंनि लाइमोन आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम जे दिनैनि हाबाफारिखौ जे मेहेर गोनाङै जाफुंसार खालामनो हादों, बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै गाहाय आलासि दिनैनि नैबे जोंनि थाखाय लिंहरदोंमोन। जे जोंनि गेवलां मेल, जे जोंनि गेवलां मेलखौ आङो बेखिनियावनो खन्थाइगिरि नङा। फोजोबबाय होननानै आङो फोरमायथिहरनाय जाबाय। आरो लोगो लोगोनो जोंनि हारिमु नेहाथारि मानगोनां फंबाय निरन्जय मोसाहारि फंबायखौ जोंनि जिथुनाखि उननि हाबाफारि, बे हाबाफारिखौ फारि फारियै दैदेनलांनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जय दांधला खुंग्रि लाइमोन आफादनि, जय दांधला खुंग्रि लाइमोन आफादनि। आं मिन्थिनायाव बारा बुरजा नङा, खमैबो 24निफ्राय 28सिम, बे गासै 28सिमल' न'खर गोनां बे गामिनि गासै रायजो राजाफोरा जे गावनि हारि आरो हारिमुजों जोबोद गोथौयै सोमोन्दो गोनां बे रंजालि बैसागुखौ गावसोर रंजानायल' नङा, मोनसे फोरबोआरि खुंथायनि गेजेरजों जे बे गामियाव खुंबोबाय थादों, बेनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरा दिनैनि बे समाव ओंखारबोदों आरो रंजादों। बे रंजानायनि गेजेरजोंनो जे बिथांमोना आरोबाव बे रंजालि फोरबोजोंनो सोमोन्दो लाखिनानै गामिनिनो लाइमोन जाखांफुनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ नोजोर होनानै आरो गामिनि रायजो राजाफोरनि समाजारि बिथिं, धोरोमारि बिथिं, आबहावायारि बिथिं, बैफोर बिथिंखौ नोजोर होनानै आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय खावलायनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव। बेनि गेजेरजों आं गावखौनो गाव मोनदांदों जे बे गामिनि रायजो राजाफ्रा गावनि हारिनि थाखाय बेसेबां गोसो गोरबो गोनां। हारिमुखौ लाखिनायाव बिसोरो गावसोर रंजानायल' नङा, उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ मोनसे आब्रुथि आखल आखु फोरोंलांनो थाखाय बिबुंथिगिरि लाबोनानै बुंथि होनाया बियो थारैनो बाख्नायथाव। लोगोसे सोलोंथाइयारि बिथिंजों बाथ्रा बुंहोदों आंजोंनो लोगोसे फैफानाय देब'ब्रत भुयान कलेजनिनो लोगो बिबुंगिरि नकुल ब्रह्म बिथाङाबो सोलोंथाइजों सोमोन्दो लाखिनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ थांखिनानै जोबोद बेसेन गोसा बाथ्रा बुंथिलांदों। रायजोफ्रा दानो थांथ'नाङा। लोगोसे जोंहा गोबां हाबाफारि समाजारि दंबावो। आसार खान्थियारि देवता बिथिङाव मोसानाय, जौ जुवा निसायारि बादायलायनाय बाथ्राफोरखौ जेन आरो एरायनानै सोलिनो गामिनि नाजादों, बियो जानाखि थारैनो जोबोद बाख्नायथाव। आं गोसो गोरबोनिफ्राय बे खुंग्रि गामिनि मोसानाय बादायलायनाय गासै बेफोर रायजो हाबाफारिया जागोन। साबायखर गाहाय जासियो। आलासिया लोगोसे बे गामिनिखौ थांनो थाखाय बे लाहार जेरैबायदि फाहार सोलिदों, जागासिनो। बेखौ बेनि मोनसे थाखायनो आदर्श बायदि खालामनानै रायजोफ्रा थांथ'नाङा, जेन गुबुन जेन नेना गुबुन थाथ'यो गामिफोराबो दसेखौ। रंजालि दा बैसागुखौ कालसार नेहाथारि सिबिनाय फंबाया फुजिनायजों लोगोसे फैनानै दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोनि जि हाबाफारि, हाबाफारिखौ फैनानै आवगायलांफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय। मेला खुंनाय जादों, दिनैसिम खुंगा बेसेबां जाखो आरो लोगोसे मा थांखि बिथांखि लानानै बेखौ खुंनाय जादों? नंगौ, दिनै गिबियावनो आङो मिडिया पार्सनखौ हामलायथि बावदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों दांथला फुंबिलि लाइमोन आफादा खुङै खुङै एबार 5थि खेब जोङो रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिथायखौ खुंबाय। दा दिनैनि हाबाफारिखौ जोङो मेजर हिसाबै जोङो फैबाय जोंनि गामिनि साफ्रोमबो जिथुनाखि लाइमोन गथ' फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोर, बिसोरखौ जोङो उत्साह खालामनो, बिसोरखौ बिसोरनि माखासे जि रोंगौथिखौ, जे गामि सिङाव थानाय जिथुनाखि जोंनि फरायसाफोरनि रोंगौथि, बेखौ जोङो समाजाव दिन्थिनो थाखाय दिनै जोङो बे जोंनि दांथला फुंबिलि लाइमोन आफादा नैबे बैसागु मेलाखौ खुंनाय जायो। दायो जोंहा फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै फुंनि 8 बाजियाव जोंहा लाइमोन आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव थांबाय। आरो बिनि उनावनो दङ जोंहा बिदिनो गथ'साफोरनि बायदि बायदि खारनाय, गोलाव गोलाव खारनाय, गोलाव बारनाय, बिदिनो हांसो खेला खेला, ओमफ्राय आरो ओरैजा जोंहा थुनलाइयारि बादायनाय, हरखाब बुंनाय, बायदि बायदि बाथ्रा दान्थेलायनाय, बेफोर हाबाफारिखौ जोङो लानाय जायो। दा दिनै जिथुनाखि जोंनि नैबे जिथु 5थि जोंनि दांथला फुंबिलि लाइमोन आफादनि जिथुनाखि जोंनि बैसागो बिदाय फोरबो, बे बैसागो बिदाय फोरबोआव जोङो गाहाय आलासि महरै जोंनिनो सयदुवार जौमा फरायसालिनिनो लोगो एसिसटेन्ट प्रफेसार जोंनिनो मानगोनां बिथां बिजन बर' सारा बाहागो लाफैदोंमोन। खोब मोजां मोनदों, खोब ओंथि गोनाङै बाथ्रा बुंलांदों जे सारा धोरोमारि बिथिंखौ सरजाबनाय आरो सोलोंथायारि बिथिंखौ सरजाबनानै खोब ओंथि गोनाङै बाथ्रा बुंलांदों। आरो खोब गोजोननाय मोनदों। दंबावो। दा नोंथांमोना बेनिखायनो बे फरायसा बिथांमोनखौ बाथि खेब जाबाय जेरावबो खुंनाया। थाङालासिनो दा बे बादायनो समाव बेसेबांसो हाबाफारियाव बाहागो गामिनिफ्राय लागोन होननानै आगबारायदों खावलायनाय जाबाय। मोसानाय दा हारिमु जोंहा सालेना नानिया हारिमु लेभेलावथ' जोंनि गामिया गोबां आग बारायगासिनो दङ। दिनै जोङो जोंनिनो बर' हारिनिनो जिथुनाखि जोंनि गोथार मोनसे दामजु जे हारमुनि, खाम, सिफुं, सेरजा, जथा, बिदिनो जोङो अरायबो जोङो जिथुनाखि जोंनि रंजालि बैसागोखौ जोङो फालिबोगासिनो आरो दासिमबो फालिदों आरो इयुनाव फालिलांबाय थागोन।